हेलौ लोगोफोर बयनिसिमबो बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां आरो आंबो नोंथांमोनखौ भिडिअ नायनायनि सिगां नोंथांमोनखौ बे बुंग्रोयो बेखौ बुंनो सानो दे नोंथांमोना आंनि इउट्युब चेनेल नायबा साबस्क्राइब खालायनो बा कमेन्ट खालामनो बावनाङा साबस्क्राइब खालामनो बावनाङा आरो फेसबुक पेजाव नायबाबो फल' आरो कमेन्ट खालामनो बावनो नाङा आरो शेयार खालामनो बावनो नाङा आरोना थ' होमबा आं दा रायलायसिगोन दा सिगाङावसो नुनाय बिना मा नामनो बिबारि सासे कन्टेन्ट क्रिएटर सासे कन्टेन्ट क्रिएटर जोंनि बर' मानसि खोनानो मोननाय बायदिबा सोरबा गुबुन माने नन बड'जों हाबा जादों नन बड' माने दा बिनि हाबा जानाय फिसाया बड' नङा बेलेग हारिजों हाबा जादों आरोना सासे कन्टेन्ट क्रिएटर माने जोंनि बड' लेंगुवेजनिनो फिल्म मा बानाय फिल्म नङा सरि बड' लेंगुवेजनिनो भिडिअ बानायो ओमफ्राय दा बे दा गुबुन हारिजों हाबा जाबाय दा नोंथांमोननि बिसार आरोना दा नोंथांमोना बेखौ सापर्ट खालाया आरो आंथ' सानो खालामनांगौ होननानै आरो खोनानो मोनदों बिना मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन आं नुवाखै जुदि मोनोबा हरगोन आरो आङो आं मोनाखै आं खोनादोंसो थारमाने माबा मोनसे भिडिअ भाइरेल जादों बिना मा भिडिअ भाइरेल जादों आं मिथिया निस्सय माबा मोनसे जादों जिबायदिखौ जोंनि सेंग्राफ्रा नायनो बिराद लुबैयो बेनो जादों खोमा आसोल घटनाया बेनो जागोन आसोल बै भिडिअआनो जागोन आरो बै जानाय भाइरेल जादों खोमा खिसानि आंथ' नुवाखै दे सेंग्राफोर बा आदामोन फंबायमोन आं नुवाखै आं जुदि नुयोबा मोनोबा हरगोन नोंसोरनोबो आंल' नायाब्रा थ' होमबा जुदि सोरनावबा दंबा आंनोबो हरगोन होननानै आं आसा खालामो आरो दे दा बर्थमान आंनाव गैया थ' होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो इन्टारेस्टिं जागासिनो दङ मा होनबावनो मोदैबो गवा आंना मा होनबावनो एनएटिएमजे भाई पापाबो नों लादों नोंना हिन्जावा समायना आंबो मिथियोब्रा आं मिथियो बिराद समायना बिराद गोजोन संसार अनलायलायो मिथिदों आंबो नाथाय जोंखौ देखाय जोंनि बिखाखौ मानो खामहोयो जोंनि बिखायाव अर दुंहोयो ओजों हिन्जाव लानो फैसा गैया साला गावस्रा लादों होननानै साला खुदुमलायनाय देखायो माबा माबि दांलायनाय देखायो साला जोंहा लुबैनो थानो हाया जायो साला एनएटिएमजे भाई हाब जोंखौ एफा बिदाफोरखौ बालन्दा जानानै दं आंनो बालन्दा जानानै दं लानो मोनाखै नोंहा मालाय थाखा फैसा दं नोंहा लाबाय आंना थाखा फैसा गैया आं लानो मोनाखै आंहाबो गांनाय उखैनाय दंनायाथ' नाथाय लानो हायाखै बेखौनो देखाय नोङो साला जोंनि गोसोखौ खामग्लि होनांगौ आरो बाबु बिराद दुखु मोनदां खालामदो न' सिङाव खालामब्रा जोंनो मानो देखायो माल नोंस्रा हिन्जाव हौवा खालामलायनो पारमिसन दङ जोङो सोरखौबा बिदि खालामनो थाङोबा जों माथो देख्ला जागोनसो जोंहाबो लुबैनाय दंब्रा नोंसोर देखाय जोंनि बिखाखौ मानो खामग्लि होयो हामालै भाई हामा जों बायदि बालन्दाफोरनि गोसोआ एकदमबारे बायग्लिनानै थेर बेथेर बबाव थागोन बबाव जागोन बबाव लोंगोन मागोन जायो जोङो एसे जोंनि सायावबो रेहेम खालाय रेहेम जोंखौबो एसे रेहेम जानानै एसे अनदोब्रा जोंहाबो लुबैनाय फैयोना फंबाय नोंसोरनो बिदि देखायो जों सानो हाब मालाय फंबायफ्रानो हाबा जाबायनो मालाय रमान्स खालायगासिनो दङ रमान्स खालायनानैबो फैसा खामायो जोंखौथ' 5 घन्टा खामानि मावो गैया थाखा फैसा गैया ओमफ्राय नोंसोर बेबायदिखौ नायनाय जोंहाबो गोसोआ बोरैबा जायो ना हिन्जाव लानो हायो ना बेफोरबायदि खालायनो हायो गाबनो ना आं मालाबा थास' दंफाङावसो मालाबा गोसो ओरैबायदि गोसो जायो बै थास' दंफाङाव थांनानैसो फासि थांनानै थैनो गोसो जायो थास' दंफाङाव ओमफ्राय आरो फालु दंफाङाव फासि थांनानै थैनो गोसो जायो फंबायमोन फंबाय एनएटिएमजे भाई नोंथाङा मोजां मिथियो आङो नोंबो बिराद मोजां मानसियानो हिन्जावबो नोंखौ बिराद नायनो मोजां आंथ' बोरैबा लुबैलायदोंसो आरोना
है गाज्रि नङा फंबाय गाज्रिखौ लुबैयाखै थारमाने आंबो नोंनि बादि हिन्जावखौ हाबा खालामनो लुबैदों आरो ना नायनो समायना लेखा गोरों बेबायदि नायनो समायना आंबो हाबा खालामनो गोसो जादों आरो नाथाय जोंनि सोर हरदोंब्रा घन्टा जोंखौ नुबानो दाब्रायखागोनसो घन्टा आरो सोरखौबा जोंनो मोननाया गोजाननिफ्रायनो समायना सिख्ला मोननाया गोजानजों खामहे खुमहे जा बेखौनो लानांसिगोन जोङो उफाय गैलिया आरो नायबावलाय रायजोफोर आरो दंबावो नायबावो সদায় থাকিব পাৰোঁ আই লাভ ইউ আই লাভ ইউ ছ' মাছ সদাৰ কাৰণে মানে थ' होमबा नोंथांमोना मिथिखायो बि सोर बे प्रप'ज खालायग्राया सोर आं नामखौ होनाबाबो नोंथांमोना मोजाङै सिनायो बियो सोर नाथाय बे हिन्जावसायाबा सोरमोन बै सिख्लाया सोर आं सिनायाखै आरोना नाथाय जेब्ला बियो थारमाने आं नामखौ मेनसन खालायाखै आरो नोंथांमोना मानोना फ्रायानो बेखौ मिथिजोबो जोंनि नर्थ इस्टनि फ्राय मानसियानो मिथिखायो बियो सोर बेनिखायनो आं नामखौ लायाखै आरो थ' होमबा साननानै नाय एफा गिदिर इउटुबार जानानै एफा गिदिर इउटुबार जानानै माबायदि सिख्लाखौ प्रप'ज खालायदों बियो एक्सुवेलि बिदिनो खालायनांगौ खालायनायाथ' मानोना सिख्लाफ्रा मालाबाबो गावसोर गोसोआवबो गोसिङावसो लानानै थाबाय थायो बुंनानै लाया थारमाने लाजियो गियो बेफोरबायदि आरोना सिख्लाफ्रा लाजियो गियो आरो ओमफ्राय जेब्ला थिग बेफोरबायदिनो आं बे खोथाखौनो बुंनो सानदों आरोना बे जोंनि सिख्लाफोरबो बिराद गिदिर गिदिर बेबायदिनो मोजां मोजां साक्सेसफुल जानाय बेबायदिनो ससियेल मिडिया साइडनिफ्राय फैसा इनकाम खालामनो हानाय बा साख्रि मावनानै फैसा इनकाम खालामनो हानाय बा जिखुनु खामानि मावनानै फैसा इनकाम खालामनो हानाय सिख्लाफ्रा सासे साक्सेसफुल सिख्लाफ्रा मानो दिनैसिमबो बेफोरबायदि इभेन्ट लाखिलायनानै माने दिनैसिमबो मानो सोरबा जों आं बर'बा जि सब सिख्लाखौनो बुंबाय आरोना आं जेनेबा जोंनि बर'फोरखौनो होनबाय होमबा दिनैसिमबो जोंनि सिख्लाफ्रा दिनैसिमबो सासे दुखिया श्रेणी थारमाने दुखिया न'खरनि मानसि बा गैयै न'खरनि मानसि सेंग्राफोरखौ मानो बेफोरबायदि प्रप'ज खालायाखै बा धोनिबाबो प्रप'ज खालायाखै थारमाने जोंनि माने साक्सेसफुल सिख्लाफ्रा दिनैसिमबो बेफोरबायदि सोरबा सासे सेंग्राफोर प्रप'ज खालामफेरनो मोन्दों आरो सासे साक्सेसफुल सिख्लाया दिनैसिमबो सोरबा सासे सेंग्राफोर प्रप'ज खालामफेरनो मोन्दों आरो बा खालामफेरदों आरो नोंथांमोना नुदों नामा आं खिन्थु दिनैसिम बेफोरबायदि नुनो मोनाखै आरोना ओरैबायदि धुमधाम तरिकाजों बेफोरबायदि बेसेबां माने खुबसुरत नजारा मोनसे खुबसुरत नजारा लाखिनानै मोनसे एकदमबारे इभेन्ट बायदि खालायनानै बेफोरबायदि ओरैबायदि थाखा फैसा खरस खालामनाय प्रप'ज खालायदों बयनिबो सिगाङावनो बेफोरबायदिनो थिग बे सासे इउटुबारा जेरैबायदि खालायदों होमबा बे सासे जेनेबा मेल जेन्डारनि इउटुबारा जुदि थाखा फैसा खरस खालामनानै प्रप'ज खालायदोंबा होमबा जोंनि फिमेल जेन्डारनि सासे साक्सेसफुल सिख्लाफोरा दिनैसिमबो मानो बेबायदि प्रप'ज खालामनो हायाखै बेफोरनि जाहोना मा आं हमनो मोनाखै आरोना दिनैसिमबो आं दिनैसिमबो हमनो मोनाखै बा मिथिनो मोनाखै आरो आंखौबोथ' दिनैसिमबो सासेबो सिख्ला प्रप'ज खालायाखै मानो खालायाखै होमबा जोंनि सेंग्राफ्राल' मानो धोनिबाबो माने प्रप'जल' खालायग्रा मिथिखायो बे इउटुबारना बे इउटुबारनाथ' थाखा फैसा गोनां इउटुबार बियो थारमाने नों प्रप'ज खालायाबाबो खुद बिखौ माने ओरैनोबाबो सिख्लाफ्रा बिजों हाबा जाखागोन जायखौ आसि थुयो बियो बे सिख्लानि बिजों हाबा जागोन आंनि मिथिनायाव आरोना आंनि मिथिनायाव जाय सिख्लाखौ आसि थुयो बे सिख्लानि बिजों हाबा जानो थाखाय राजि जागोन आरोना थेवबाबो बियो बेफोरबायदि थाखा फैसा खरस खालाम सासे नर्मेल सिख्लाखौ एकदम साधारन सिख्लाखौ ओरैबायदि प्रप'ज खालायदों बयनिबो सिगाङाव बेफोरबायदिखौ जोंनि सिख्लाफ्रा मालाबाबो हानाय नङा आरो हाखायाबो नहीं पारेगा आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया मानोना जोंनि सिख्लाफ्रा हाबाबो खालाया बिसोरना मालाय धैर्य दङ नाथाय जोंनि हौवाफोरा बारा धैर्य गैया आरोना बेनिखायनो सिख्लाफोरजोंबो जोदला जायो जोङो
ब्रेकआप खालामजायो आरो नायबावनो नामा आरो गोबां दंबावो नायबावनोबा नायबाय थालाय आरो नायनायजों लोगोसे नोंथांमोना फल' खालायनोबा साबस्क्राइब खालामनो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालायनो इउटुब चेनेल जागोन देसि बयस ओमफ्राय फेसबुक पेज जागोन रामावारि फेसबुक पेजाव नायबा फल' खालामबावनाङा ओमफ्राय इउटुबाव नायबा साबस्क्राइब खालामबावनाङा आरो दे आरो दंबावो नायबालाय मा मोनसे मोजां नजाराबा करना चाहती ग्राइंड मैं भी बैठा मस्ती में खड़ी है बेहाइंड भगबाना जोंखौ मा खाफाल दाना हरखो बै थांनाय जिउआव जोङो मा आं मालायखौ बुङो आं गावखौनो बुङो आं मा पाप मावदोंमोन आं हमनो मोनाखै आं मा पाप मावदोंमोन आरो थांनाय जोनोमाव बिनिखायनो दिनैसिमबो मालायनि नै बेसे बोरायनि बैसो होनाय ओमफ्राय बै सिख्लानि बैसो होनाय आरो नोंथांमोना बाबा इसोर एक्चुअलि बिसोर थांनाय जोनोमाव बै मोनसे जोनोमाव बिराद मोनसे पुण्यनि खामानि मावदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो बिराद पापिमोन आरो आंनि साननायाव आं बुहुद पापिमोन आरो बै थांनाय मोनसे जिउआव आरोना बिराद पाप खामानि मावदोंमोन आङो बेनिखायनो भगबाना दा आंजों खेलायगासिनो दं आरोना हा गोसो थोनायबो गैया आरो नायनो थांबाबो रावजोंबो एकदमबारे साफा रेजेक आरो ओरैबादि गाज्रि कन्डिसन साला मालायखौ नायै मा खालायगोन मा मागोन जाबाय थायो आङो सयथिबो आसरित मोनबाय आं बे 70-80 बोसोर बैसोनि बोराय ओमफ्राय बे खोब जाहैबा सिख्लाया 25-26 बोसोरनि सिख्ला जागोन बे सिख्लाया ओमफ्राय जों बादिखौनो मा होनना बुङो बोराय होननानै बुंबोलायोसो नायनो थांबा आसरित घटना बाबा एक्चुअलि भुला बोराय खोमालै आंबो एक्चुअलि थारमाने मा मेन खारन मा मिथिबाय ना बै आगोल आं बुंनाय आरोना हा बिसोर बुहुद मोजां खामानि मावदोंमोन बुहुद पुण्यनि खामानि मावदोंमोन आरोना बै जोनोम मोनसेयाव ओमफ्राय आं बिराद पापनि खामानि मावदोंमोन आरोना बिराद पापनि खामानि मावदोंमोन आरो आङो बेनिखायनो आं नै दिनैसिम बे अबस्था आरो नङाबा बिसोरखौ नायलाय बे बोरायनि खाफालखौनो नाय नोंथांमोना हा बे बैसोआव फिसौजों मा होनो गेलेनायनि बैसो हा गावनि फिसौजों गेलेनायनि बैसो नाथाय बे बैसोआवनो हाबा लालायनो हाबावलायदों जों गन्था हागोन जोंथ' नायनो थांबा जोदला जागोनथ' आंथ' डाइरेक्ट बुङो आं नायनो थांबाथ' आंखौथ' बिमा बिफाया फसायगोनबाबो आंखौ सिख्लाफोरानो फसायनाय नङा 100% गेरेन्टि होननानै बुंदों आङो जोंनि बर' सिख्लाफोरा ना नायनो थांबा आंखौ 100% बुंदों आङो आंखौ रेजेक्ट खालायखागोन आरो सैथो खोन्थाखा बियो हा नाथाय बिनि खाफालखौ नायलाय हा बिराद मोजां सयथिबो आंबो सानदों थांनाय जोनोमाव जि मावबाय बे जोनोमाव पाप बावलिया मोजां खामानि मावनोसै आंबो जाहाथे बै जोनोमाव आंबो बोरायनानैबो मोनो आरो दाथ' सेंग्राबो मोनाखै नालाय दाथ' आधा बैसोआनो थांबाय आधा बैसो थाङाखै जेनेबा आधा बैसो होनजाया जेनेबा 60-70 बोसोर बैसोखौसो आधा बैसो होनना बुङो नालाय मानसिनिखौ ना 60-70 बासो आधा बैसो होनना बुङो थेवबो दा सेंग्रा बैसोआवनो मोनाखै जोङो आरो जोंनि बर'फोरखौथ' मा बुंबावनो उन्दैयाव हाबा जानायखौसो मोजां मोनो जोंना खायफाया नाथाय बिसोरनिखौ नाय आरो दंबावो आरो इन्टारेस्टिं मोनबावगोन नोंथांमोना नायनानै आरो आं सब समय इन्टारेस्टिंनि थाखायल'सो भिडिअखौ लाबोयो सेंग्राफोर आरो नायबावदो मोजाङै गोसो होनानै लोगोफोर गाइस आरो फल' खालाय साबस्क्राइब खालामनो बावनाङा एक बार मरना है तो जहर खा लो और पल पल मरना है तो मोहब्बत कर लो
होनबा मा होनदों बुजिदोंना जोंना गोबाङानो बुजिदों बा गोबाङानो बुजियाखै आरो एक बार मरना है तो जहर पी लो नहीं तो जहर खा लो जहर पी लो नहीं तो जहर खा लो अगर एक बार मरना है खेबसेयैनो थैनो थाखायबानो बिस लोंनांगौ बा बिस जानांगौ मानसि आरोना नों जुदि सानदोंबा आरोना आं खेबसेनो थैगोन खेबसेनो थैनो होननानै सानदोंबा तारमाने बिस लों बा बिस जा आरोना हाँ ओमफ्राय अगर पल पल मरना है पल पल माने दसे दसेयैनो बा सानफ्रोमबो नोङो जुदि गावखौनो गाव सानफ्रोमबो बुथारनो सानदोंबा हा नों गावखौनो गाव सानफ्रोमबो बुथारनो होननानै गावखौनो गाव सानफ्रोमबो आं गावखौनो बुथारनो लानोसै आं थैनोसै होननानै जुदि सानोबा सोरखौबा मोजां मोननांगौनो बेसां सैथो आंनि थाखायथ' बेयो 100% सियर 100% कारेक्ट खोन्था बुंदों जि मानसिया बे खोन्थाखौ बुंदों आरोना दा बुंलांनाय खोन्थाया अगर एक बार मरना है तो जहर खा लो जहर पी लो अगर पल पर मरना है तो किसी से मोहब्बत कर लो माने मोजां मोननायखौ बुंदों आरोना आसलते आं जेरैबादि नुबोदों आरोना बेफोरबायदिया बयजोंबो जाया आं तारमाने सोरबा सासे सानै बा 100 जननि बिथोराव आं 50 जननि खोन्थाखौ लानानै आं बयखौबो बेबायदि जायो बा बयनि जिउआवबो बिदि जादों बा जायो जे ब्रेकआप जाबा गोसथोलायनाय थाबानो दे बिदि जायो बे खोन्थाया नङा नाथाय आं नुबोनाय बेसांखौ आं नुबोदों बे आंनि एक्सपिरियेन्सखौ आं बुंनो सानदों आरोना नंगौ आरोना मोजां मोनलायनाया सोरबा सासेया सोरबा सासेखौ मोजां मोनलायनायाव तारमाने समाव ओरैबायदि कन्डिशन फैयो तारमाने भुलखौ नोङो सोरखौबा सासेखौल' बुंनायखौ जानाय नङा हिन्जावनाव भुल जानो हागौ बा हौवानाव भुल जानो हागौ आरोना दा जिबायदि मानसिखौ हास्थायदोंमोन हौवायाबो हास्थायदोंमोन बा हिन्जावबो हास्थायदोंमोन आरोना जिबायदि मानसिखौ नोंनि जिउनि लोगो खालामनो होननानै हास्थायदोंमोन नोंनि गोसोआ गनायनानै लादोंमोन नोंनि गोसोआ जेला बोजबदोंमोन नोंनि गोसोजों बै व्यक्तिखौ बै मानसिखौ नाथाय नोंनि जिउआव जुदि बै मानसिखौ जुदि मोननो नागिराबा नोंसोरनि गेजेराव जेनेबा मालाबाफोर बिदिनो किटपाट जालायनाय बा नांलाय खमलायनाय जायोबा गारलायनाय जायोबा ना बायसान्स जुदि गारलायनाय जायोबा बेखौ नोङो तारमाने गोसोखां आगोलनि जालांबाय थानाय मुभमेन्टफोरखौ आगोल नोंसोरनि गेजेराव मा जायामोन तारमाने बैफोरबो आरोना मा बुंबावनो बेफोरखौथ' आं मा बुंबावनो माने बैफोर जालायनायखौबो गोसोखां खायफानि गोसोआव बिराद दुखु नाङो आरोना हिन्जावबाबो बा हौवाबाबो आरोना तारमाने हिन्जावफोराल' दुखु नाङो बा हौवाफ्राल' दुखु नाङो बे खोथाखौ बुंनो थाङा मानो होनबा मोजां मोनलायनायनि गेजेराव सानैनि गेजेराव जेब्ला आत्माया जेब्ला मिलियो जेब्ला गोसोनि खोथाफोरा जेब्ला मिलियो अब्लासो होमबा गोसोथोनायलाय मा होनो बेखौ रियेल लाभ होनना बुङो नालाय आरो जेब्ला मानसिनि गेजेराव जेब्ला रियेल लाभ जायो सासे मेल आरो फिमेल जेन्डारनि गेजेराव जेब्ला लाभनि रिलेसन जायो मोजां मोनलायनायनि जेब्ला सोमोन्दो जायो अब्लासो बेखौ रियेल लाभ बा सैथो मोजां मोननाय होननानै बुङो आरोना नाथाय आजिखालिनि मोजां मोननायखौथ' मा होनना बुङो नों गैया मा जाखो घन्टा गोदान लालायगोन केटिएम लाबानो सिख्लाफ्रा खारफागोन बेफोर जायो दा खिन्थु आरोना दानि कन्डिसना बायदि आरोना नाथाय बयजोंबो बिदि नङा सोरनिबा बयनिबो गोसोआ समान नङा होननाय बायदि सोरनिबा गोसोआ बुहुत मा जायो ना बुहुत इमोसनेल जायो खायफानि गोसोआ बुहुत इमोसन आरोना थाबनो माने गोसोआव दुखु फैयो गाबखांनाय फैयो साननाय फैयो बिभिन्न धरननि साननाय माइन्डसेटआव फैयो आरोना तारमाने साननाय फैयो हाब आं बेखौ मोनाखिसै दिनै गोसोखांगोन गाबोन गोसोखांगोन सोरबा हौवा फाग्ला मा होनो जौ फाग्ला सोरबा जौ फाग्ला जालायनाय सोरबा न'खरखौ गारनानै थांनाय सोरबा सुसाइड जालायनाय बेफोरबायदिथ' नों जालायो आरोना तारमाने गोसोखां थाबैनो नङा ना तारमाने गोसोखां सानफ्रोमबो गोसोखांबाय थागोन तारमाने बैखौनो मालाबाबो गोसोनिफ्राय मालाबाबो जोङो मा होनो बेखौ गोसोनिफ्राय मालाबाबो मा खालामनो हाया गोसोनिफ्राय जों मालाबा बेखौ बावगारनो हाया जानानै फैयो आरोना खायफाया आरोना खायफानि गोसोआ तारमाने बावगारनो हाया आरोना खायफानि गोसोआ थाबैनो बावगारनो हायो जि जालांबाय माथो खालायबावनो खाफालाव गैया बास जाय खाफालाव दं बेखौ मोनगोन बेफोरबायदि जायो आरोना नाथाय खायफानि गोसोआ बिदि नङा तारमाने खायफानि गोसोआ गोसोखांबाय थायो आरोना हाब जों बेफोरबायदि गोसोलायोमोन उमुक हाग्रा बारियाव लोगो हमलायदोंमोन उमुक जायगायाव बेरायनो थांदोंमोन उमुक रेस्टुरेन्टआव हाबनानै माबा माबि खालायदोंमोन नै बेफोरबायदि बिभिन्न धरननि खोन्थाफोरा खायफानि गोसोआव फैयो आरोना बेनिखायनो बुंदों आरो बे खोन्थाखौ तारमाने बै सेंग्राया बुंदों आरोना
एक्चुअल माने बयखौबो आं बुंनो हाया माने खायफानि माने गोसोआव बेफोरबायदि जायो आरोना आरो आंबो बेफोरबायदि नुबोनो मोन्दों फ्राय आंनि लोगोफ्रानो दंमोन आरोना जेनेबा आं बर'खौल' होना बा सोरबा हारसाखौल' बुङा आरो बर'खौबो नुदों हारसाखौबो नुदों बहुत इमोसनेल जायो खायफा जौ फाग्ला जायो खायफा बिदिनो सानख'नो हायाव गिदिर माने गावखौनो गाव एक्सटेन्ड खालामनानै लायो बेफोरबायदिखौ आंबो नुनो मोन्दों आरोना थ' आं बैखौनो सानो आरोना जोङो आं बेनिखायनो बे मोजां मोनलायनाय गोसोलायनाय होननायनिफ्राय आरोना आं एसे गोजानाव थानो लुबैयो आरोना गावखौनो गाव एसे गोजानाव लाखिनो लुबैयो आरोना बे मोजां मोनलायनाय सोमोन्दोनो गोसोलायनाय सोमोन्दोनो बिदिनो आं बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थानो गावखौनो गाव एसे गोजानाव लाखिनो होननानै आं सानो आरोना मानोना आं बेखौनो सानो आरोना सोरखौबा गोसोथोगोन मालाबा नोंनाव सहाय बिगोन नोंनावबो गैया जागोन बा दंबाथ' होबाय गैयाबा गैया जागोन गैया होनना बुंगोन बिनि गेजेराव दावराव दावसि जालायगोन गोसोआव दुखु मोनलायनाय जागोन होनो हायाबा नोंनि गार्लफ्रेन्डआबो गाज्रि मोनगोन बा दुखु मोनगोन हाब बिखौ आं गोसोथोदोंमोन बिनिफ्राय आं मोनसे हेल्प लुबैदोंमोन हेल्प होनो हायाखिसै आं बिनिफ्राय अननानै माबा मोनसे मोजां बुस्थु लुबैदोंमोन होनो हायाखिसै बेफोरबायदिनो बिभिन्न धरনের कन्डिशन मानसिनि गेजेराव जानानै फैयो बा जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदिनि गेजेराव सोरनाबा गारलायनाय जायो सोरनाबा खायफाया बिदिनो नांलाय खमलायनि गेजेरजों हाबा जालायोबो जालायनायाथ' सोबबो मोना सोबबो थारमाने गोसोलायनायखौ मोना होनना बुंनो हाया सोबखौनो बयबो गावबा गावनि माने भगबान इसोरा लिरना हरनाय जायनि खाफालाव जि दङ जों बेखौ मालाबाबो थारमाने जोङो आं बेखौनो मोनथारनांगौ बा बेखौनो आं मोनथारगोन होनना जों बुंनो हाया बेफोरबायदि आरोना आं बैखौनो सानो आरोना आं बैखौ बेखौनो बुंनो सानो जोङो बे गोसोलायनाय मोजां मोनलायनाय होननाय बुस्थुनिफ्राय मोजां मोनलायनाय गोसोलायनाय होननायनिफ्राय जों एसे गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो आरोना आं हिन्जावफोरखौबो होनो बा हौवाफोरखौबो आं बुङो आरोना बे मोजां मोनलायलायनो गोसोलायलायनो बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां होननानै गाहाम होननानै आं बुङो आरोना नाथाय सोरनिबा गोसोआव मा दं आं बेखौ जेबो बुंनो हाया आरोना बयनिबो साननाय हनाया बेलेग जायो बयनिबो सिन्ताधाराया बेलेग जायो नाथाय आंनि सिन्ताधाराया बेबायदि थारमाने जों गोसोलायनायनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो आरोना ओमफ्राय मानोना जोङो गोसोलायनायाव बेस्थ' थानानै मालाबा खामानि मावनो गोसो जाया बिदिनो फन रायलायबाय थानो गोसो जायो बा लोगो हमलायनो गोसो जायो रायलायनो गोसो जायो बेरायहैनो गोसो जायो बेफोराव थाखा फैसा खरस जायो गावनि टाइमिं लस जायो खामानि लस जायो हिन्जावबाबो हौवाबाबो आरो खायफायाथ' फरायनायखौनो गारलायलायो गोसोलायनो थाखाय बेफोराव लसआ सोरनि जायो गावनि जायो रावबो मालायनि जानो थाया गावनि जायो आरोना आरो बेजों लोगोसे आं बै खोन्थाखौनो बुंनो सानो आरोना जोङो गोसोलायनायखौ एफा जोङो सिरियास लानो नाङा आरोना नों सोरखौबा सासेखौबो जुदि गोसोदोंबाबो जों एफा सिरियास लानो नाङा आं मा होनना बुङोबा ना बे गोसोनाय होननाय बुस्थुखौ जोङो बिराद सानो आरोना थारमाने गोसोनिफ्राय बेरखाङो गोसोनिफ्राय बेफोरो जामारथारो एकदमबारे बेफोरबायदि मोजां मोनलायनाय मानाय बेफोरबायदि होनना जों मा सानो एकदम मोजां मोनलायनाया जोङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौ भगबाना दाना हरखानाय बिनि गोसोआव बेखौ गोसोनांगौ मानांगौ बेफोरबायदि सानो आरोना जोङो नाथाय बेफोरबायदि नङा दे जों साइन्सनि पद्धति जों सानोबा आरोना जिहेतु माने जों साइन्सनि बाय'लजिकेलनिफ्राय जेब्ला जोङो बेखौ सानोबा बा जोंनि एसे मेन्टेल जोंनिफ्राय खर'खौ बाहायनानै जुदि जों सानोबा ना बे मोजां मोनलायनाय गोसोलायनाय बुंनाया एसे नंखायसो आरोना गोसोथोलायनाया मानिफ्राय थाखाय जायो मिथिबाय ना जेब्ला मानसिया बैसो जायोना अब्ला मोनसे मेल जेन्डारनि मानसियाबो फिमेल जेन्डारनि सायाव एट्रेक्शन जायो ओमफ्राय फिमेल जेन्डारनि मानसियाबो मेल जेन्डारनि सायाव एट्रेक्शन जायो आरोना बे मोनसे बैसोआव आरोना मानसिनि बैसोआव आरो बैसो लानानै आरो ओमफ्राय जेब्ला बे बैसोआ बारग'लांगोन होमबा नोंना एट्रेक्शनाबो खम जालांगोन मोजां मोनलायनायाबो खम जालाङो आरोना बे मोजां मोनलाय होननाय बुस्थुआ मोनसे एट्रेक्शनसो बे एट्रेक्शनसो जायो आरोना थारमाने जोंनो मा होनो जों हौवा मानसिफ्राबो हिन्जाव मानसिफोरजों बेबायदिनो सोमोन्दो लाखिनो गोसो जायो ओमफ्राय आरो हिन्जाव मानसिफ्राबो हौवा मानसिजों सोमोन्दो लाखिनो गोसो जायो जोंथ' थारमाने डाइरेक्टलि जोंथ' डाइरेक्ट बुंनो हायाना थारमाने आं नोंजों बेबायदि देहानि सोमोन्दो लाखिनो नागिरदों नों आंजों सोमोन्दो लाखिगोन नामा बा हिन्जाव मानसियाबो बुंनो नागिरदों आं नोंजों देहानि सोमोन्दो लाखिनो नागिरदों नों आंजों देहानि सोमोन्दो लाखिगोन नामा होननानैथ' जों बुंनो हाया नालाय बेखौनो जोङो मा होनना बुङो मोजां मोननाय होननानै बुङो आरोना नाथाय मोजां मोननाया माने आं साइन्सनि पद्धति जों साइन्सनि गेजेरजों जों सानोबा साइन्सनि बादै जों सानोबा आरोना बे मोनसे मोजां मोननाय होननाय बुस्थुआ एसे एट्रेक्शनसो आरोना बे मोनसे एट्रेक्शनसो
एट्रेक्शन जोंनि एट्रेक्शनखौनो जों मा होनना बुङो मोजां मोननाय होननानै नाम होदों आरोना थारमाने जोंथ' डाइरेक्ट बुंनो हायाना ओइ आं नोंजों देहानि सोमोन्दो खालायनि हिन्जावबो बुंनो हाया बा हौवाबो बुंनो हाया बेफोरबायदि खोन्थागो एसे साननाय हनाय फैयो बा बेबायदि बुङोबा बे आं गाज्रि मोनगोन नामा बोरैबा सोबानोबो हागौ बोरैबा रायनोबो हागौ बेफोरबायदि खोन्था फैयो आरोना नाथाय बेखौनो जों मा होननानै बुङो मोजां मोनलायनाय होननानै बुङो आरोना नाथाय मेन मोजां मोनलायनाया जों एट्रेक्शननि थाखायसो बेफोरबायदि जायो आरोना बे एट्रेक्शन गैयाबानो बे मोजां मोननायाबो गैया आरो थ' होमबा लोगोफोर दिनै गोबां खोथा सावरायबाय मोजां गाज्रिनि गेजेरै आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायगोन होननानै आरो बयबो आंखौ सापर्ट खालायगोन हेल्प खालायगोन माने सापर्ट खालायगोन होननानै आंबो नोंथांमोननिसिम मिजिं थिनाय थायो आरो भिडिअखौ नायनानै जुदि माबा मोनसे गाज्रिबो नुदोंबा मा नोंथांमोननि माने आं बुंनायखौ जुदि माबा मोनसे गाज्रि सानदोंबा बा आं बुंनाया मोनसे गाज्रि जादोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो बावनो नाङा आं बेखौनो नोंथांमोननिफ्राय मिजिं थियो आरो जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालायनोबो बावनाङा लाइक खालायनो बावनाङा बा कमेन्ट खालायनो बावनाङा आरो फल' खालामनो बावनाङा आरो इउटुब चेनेल नायोबा साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट खालामनोबो बावनाङा आरोना थ' होमबा लोगोफोर लोगो मोनलायगोन आरो उन समाव आरो गोदान भिडिअ लाना फैगोन बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैगोन आरो सावरायलायगोन गोबां खोथा सावरायलायगोन होमबा दिनै समाव दोनथ'नो सानबाय गोजोन्थों।